ओरैनोसो खेबसे जंखायदोंमोन आं फंसे नोंखौ सिनायाब्लाबो नोंखौ सिनायाब्लाबो बेयावनोथ' आंहाबो बोरै दाबोनो नोंखौनो मोजां मोनो ओरैनोसो खेबसे जंखायदोंमोन आं फंसे नोंखौ सिनायाब्लाबो आइसक्रिम जानो बिनानाव जोबोद गोदैथार जाया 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 गोसोखौ नायलाय जाम बिनानाव नायनो बिनानाव जोबोद गोदै लिरदों नाया नाया लाजिखांबाया नुना नोंनि गोथारनायखौ मत मत गोसो थोबाय सिरि सिरि गनायदो आंनि मोजां मोननायखौ सिरि सिरि हाय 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 सिखला सासे नुबोलानो मा जाबावगोनथाय मारै खनानि मैद्रु नङा बेखौ मोनथिखा हाय नों आंनि गोरबोआव फै नों आंनि बिखाया गुफुर हायलोल खानाय रुम्बा आदै मदद गन्थं जंजि गुफुर हायलोल खानाय रुम्बा आदै मदद गन्थं जंजि बुंनानै फोजोबहाया नोंनि महरखौ बिब्दि हेलौ हेलौ थंगालि नामा मा मानग्राखौ गथ'आलाय ओइ नानेखाया हामाखै नोंनिया थोद मा खारा फारा मानसिहाय नोंलाय दाफबदों माबा माबि मोसानो नागिरदों जोंफ्रा सोर सोर ओइ बे बाखुरा मानसिखौ जोंनो हगार थैनो गोसो दं नामा किब्रुमा आंखौ सिनायाखै आंलाय समायना गुस्ति जारुसो सानदोंमोन माथो रांखिनो सोंथारबायलाय हिनजाव बादि रायज्लायनो सोलोंग्रो अब्लानो लामाया क्लियारखा लाव কিমান সাগৰৰ পানী যিমান ओइ हिर' मा बुंदों ना हिर' बेखौथ' आं ओरैनोसो बुंदों ना बेखौनो आं नोंनि गारांजों गोदै खोनायो खिन्थाना मा मुं रोन नोंनि फिल्माव आंखौ रुवाथि रले दे थोद फाग्लि एफा महर गोसा सिख्लायानो रुवाथि रल लायो इस जालायखो नोंबो गुन्दाला नोंखौ एक्टराव समायनाय नङा आदाया आंनि लुगैनायफोरखौ सुफुंजोबनो हागोन ना मानो सुफुङा बेलाय मा नांगौ नोंलाय गासिखौबो होजोबगोन आङो आंनो दख'नासो नांगौमोन 3000नि 3000ल'थार जागोन नानि आं गाबोन एटिएम निफ्राय दिहुननानै नोंनो 50,000 अपनी पलकों में मुझको छुपाया है एक चेहरे ने मेरा चैन चुराया है
खै बाले माथो आरो फान्था गेलासोलाय बबेबा थांनो नागिरदों बबाव थांनो माने नुहुरदों ना गै हनै मालाय मानसिफ्रा मटर साइकेलाव गले गले जोनोम लागोन बे बुहुमा नोंखौ लोगो हमनो तेरे बिन नहीं लगता दिल मेरा ढोलना कि तेरे बिन नहीं लगता दिल मेरा ढोलना सब छट जाए मोजां बडिया देरसां गाननाय जोमनायफ्राबो नोजोर गोनां आखल आखुफ्राबो स्रां स्रां बेस्रां हाबा जाखानायफ्राबो खाथिहां माहां आंखौ नुफ्लांना सानबाय दां बाजैया सिख्ला जाफिनबा हामगौ बैसोआ गन्थंजों ब्लिर ब्लिर जानजि पालेंले मासे मोजां बेनि महरा एखमब्ला गोदोना फंलें खानाय रुंबां दाबोनो बाजैया गुफुर गावदांदा सिख्लाहां माहां महर मोखां दाबोनो सेंग्राफ्रा सिख्लाफा सिख्लाफा माइब्रानि बिदै माथानि बिदै बाजैनि रावा दाबोनो गोदै गोदै माइब्रानि बिदै माथानि बिदै बैसागुनि जौआ गोदै गोदै डार्लिंग कोई सुन लेना जरा धीरे धीरे बोलना इश्क किया है मैंने चोरी नहीं की है चल तब हमरा पापा से भेंट कर चल नैया गैसनाय लांदाङाव खिनाय माइरं रुन्दैजोंनो खिबु सुनाय माइरं रुन्दैजोंनो खिबु सुनाय नुवाब्ला ओरैनो बुङो सनाय रुक्मिणी पगला मुख दिले তোমার দু বাহুরে মাজতে रुक्मिणी जिराবলৈ दिबाने नों आंनाव खारसन फैमारबाय ओहो आं आंनि जि जोमखौसो नोंनो सुनो होफैदों खारसन फैदों होनखाबाय ना बोरमा I didn't mean that. Are you sure we are ready for marriage? माने गामियाव थाबोला दखना गाननाय टाउनाव बेरायब्ला सुरिदार गाननाय हाइ हिल गाननाय हो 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 समायफ्लेथारनाय आखु फिखु मोनो लाइमोन बैसोआ दखना गाना गामि सिङाव बेसेबां थानो गोदान मुगानि बर' सिख्ला साननाय नङा आंखौ रावबो देलायस्रो देलायनानै लांगोनायाव उसुखुथु सोरखौ नेदों बेलारोम समाव I love you. लाजियासै नों ओइ माखौ लाजिनो होनदोंलाय इंलिसनि बुंनायखाय लाजिबाय नामा होमबा बर'आव बुंसै आं नोंखौ गोसोथोयो फैखोला फैखोलि नोंनि बे सुरिदारा नोंनि बे सुरि बिखाखौ गावनाय बादि मोनबाय नोंखौ दसे लोगो मोननानै मिनिखोरो मानो मिनियो मिज्लु मेगनजों मानो नायो मिनिखोरो मानो मिनियो
माथोहोनलाय आगै दाखालिबोसो बेरानि नायफैदोंमोन नंगौमोनहाय गुमै बालन्दासो होननायखाय जाहराखिसै माथोहोनलाय आगै मैयाबोसो डाक्टारानो नायफैदोंमोन नंगौमोनहाय गुमै बिहारिखाय बेवबो जाहराखिसै मिनिखोरो मानो मिनियो मिज्लु मेगनजों मानो नायो नोंखौ राव होगोन साननानै आङो सिरियै दङ नोंखौ बुंगोन साननानैनो आंबो सिरियै दङ मिनि मिनि आंनिथिं नायहरसैनो मिनिस्लुयै गोरबोखौ खामग्लिहोसै I love you मैले भन्नै जानिन आदाया आंनि लुगैनायफोरखौ सुफुंजोबनो हागोन ना मानो सुफुङा बेलाय मा नांगौ नोंलाय गासिखौबो होजोबगोन आङो आंनो दख'नासो नांगौमोन 3000नि 3000ल'थार जागोन नानि आं गाबोन ATM निफ्राय दिहुननानै नोंनो 50,000 बिखा फांदांदां गुस्ति जारौरौ नों आंनि दाव मैना गानहोबाय आंनो